जुबिन गार्ग नों थारैनो इसोरजों थिनहरजानाय सासे गोग्गो आरो गोथार सुबुं दोहोनि गोख्रों फुंखा रोजा रोजा सुबुंनि बिखा बिख्लोआव अननायनि फिथिखाखौ सारफावना खौसेनि बान्दोजों गोजों निजोरा बोहैहोलांबाय नै जुबिन नोङो थारैनो गोमोथाव नोंनि खम बैसोआवनो मुंदांखा जानो हादों नों सासे रेडिअ आर्टिस्ट एबा टेलिभिजन आर्टिस्टबो नङा नाथाय नों गावनि नाजानाय जोंनो दिनै हिमालय हाजो बायदिनो गसंनानै थाबाय जुबिन नों सासे भारत हादरनि मुंदांखा मेथाइ खनगिरि सासे देंखो दिथागिरि मेथाइ लिरगिरि आरो सासे मोजां फावथिनागिरि बिनि अनगायैबो नों गोबां असमिया हिन्दी बर' बाङालि कच राजबंशी गलपारिया साहा बागानिया हाजं मिसिं कार्बि गार' राभा डिमासा टाई आहम नेपाली भोजपुरी विष्णुप्रिया ककबरक उड़िया तमिल तेलुगु कन्नड़ मलयालम माराठी इंराजी रावफोराव देंखो रोजाबखांबाय 1972 इंराजी मायथाइनि 18 नभेम्बर दानाव नोंनि अनसुलि बिमा सोरगोआरि इलि बरठाकुरनि गोरबोआव जोनोम मोनदों मुंदांखा मेथाइ लिरगिरि जुबिन मेहतानि मुङै नोंनि मानगोनां बिफा मुहिनि महन बरठाकुरा नोंनि मुंखौ दोनदोंमोन जानो हागौ नोंनि बे जुबिन मुङाबो इसोरनिनो सोरां आलारि देंखोगिरि हिसाबै नोङो 1992 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव जानाय युथ फेस्टिभेलाव गिबि खेब देंखो रोजाबनानै सनानि मेडेल मोननो हादोंमोन आरो बिनि उननिफ्रायनो बे मायथाइयावनो अनामिका एलबामनि गोसारथिनायजोंनो बे देंखो मुलुगाव थाद'आजासेनो गोदान मुगानि हार्ड रक बिखानि टप क्लब जानानै थाबाय नों गावनि मुङैनो मोन 40सो एलबाम आरो हिन्दीजों लोगोसे बाङालि आरो असमिया गासै मोन 24 निबो बांसिन सावथुनफोरनि मिउजिक डाइरेक्टर होदोंमोन बेनि अनगायैबो 38 असमिया हिन्दी बर' बायदि बायदि गोबां हारिफोरनि देंखो रोजाबलांबाय लोगोसे गैंगस्टार गुड बॉय बैड बॉय प्यार के साइड इफेक्ट बिग ब्रदर्स हमारी अधूरी कहानी क्रिस 2 हिन्दी सावथुनफोराव देंखो होदों नोंनि बेफोर हारिमु बिथिङाव होनाय बिहोमायानो गोबां मानजों लोगोसे बान्थानिबो बिगोमा जानो हादों जेरै 2005 मायथाइयाव बांला सावथुन शुधु तुमी याव बेस्ट म्यूजिक डायरेक्टर अवार्ड 2006 मायथाइयाव फिल्मफेयर अवार्ड हिंदी सावथुन गैंगस्टाराव बेस्ट संगीत शिल्पी अवार्ड 2006 मायथाइयाव हिंदी सावथुन गैंगस्टार अवार्ड गैंगस्टार न्यू म्यूजिकल सेंसर अवार्ड 2007 मायथाइयाव इंराजी फारसी रावनि इकोस ऑफ साइलेंस साउंड नेशनल अवार्ड रजत कमल बान्थाखौ बेस्ट म्यूजिक डाइरेक्टराव मोननो हादोंमोन 2014 मायथाइयाव रेनेसा आसाम अवार्डबो मोननो हादोंमोन जुबिन नों जाबाय बे अख्रांनि थरसे जोंखोल अलंबार नोंनि गोथार गोबां हारिमु बिथिङाव रोंगौथि थानाय जेरै देंखोगिरि देंखो दिथागिरि लिरगिरि सुर होगिरि देंखो साजायगिरि फावखुंगुर
सावथुन दिथागिरि दामजु दामगिरि खन्थाइगिरि समाजनि खामानि मावग्रा लोगोसे असमिया लकगीत रक देंखो असमिया गीति साहित्यआ भारतीय लोक संगीतफोरनि बिहोमा होलांनायखौ जों अरायबो बावनाय नङा आरो बे बुहुमा जेब्लासिम थागोन नों हारिमु बिथिङाव होलांनाय आलारिनि सोराङा अरायबो जोंबाय थागोन रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय सोरबाफोर दै लोंनो लुगैदोंब्ला सेर सेरावहाय दै होखाना दोननाय जादों लामा सेर सेर बेवहाय नोंथांमोना दैखौ लोंनो हागोन आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो लाइनै सारि सारियै खारनानै बिबार बावो